संसाराव फायमाबा गायनै नुखुंख्लायनानै नांनाय बोसा बोतैबाय तंथक जाथाव ख्लाय खाकसां माबाय गोब्लों ख्लाय तंनानै जरावो कायसा बुमानि इमां तंमानि मोगथां उंलिया इमां से उंसिउ किसा जरानि बिसिंगो लांमा सोलायजाक थांमानि अमो उंखा त्रिपुरा हास्टेनि आथुकरि गोमामा हायसे उंसिउ त्रिपुरानि एक्ट्रेस बुखौ अन्जिता रियां गोबैतामो बाहायके थैखा खुलुमखा हायना हाय खापांनि ताकुते बुखौ सं जत गुबै अफिसियेल नायगै दंनाय रकनो तिनिओ सालायनाय त्रिपुरा हास्टेनि एक्ट्रेस बुखौ अन्जिता रियां ब दिलबारि उंगै हिमानि नतै जत त्रिपुरा हास्टेनि लुगुर खा खामलायजाक खा रियलायजाक फायदि बिदुनि बिसिंतै जों सावै मानलायनाय बुखौ अन्जिता रियांले साबो डेलिभारी उंमानि सालो तामो उंखा ताबुकसु जरातै तामो सोमों आचायलाय तंखा नुखुंनि बररकनि थानि पुइला अन्जिता रियां साबो ब उंखा त्रिपुरा हास्टेनि आथुक्रि तिप्रासा रकनो इंटरटेनमेंट ख्लाय तन्नाय ब उंखा तिप्रासा बुरु बसंनि एक्ट्रेस अन्जिता रियां बिनि नुखुंनि बिसिंगो नायसिंलाय तंमानि ओ आचाय कतालनो जत फेमिलिनि बररक तंथक जाथक ख्लाय लायमानि डेलिभारिनि सालो कायसा बिनि कताल नुखुं बोसाते बोसायरावबाय तंथगै जरा तंमानि अबनो साना मुसुंगो बररकनि लाकमानो साबो सायमान बफ्रु काहामुंनाय बफ्रु हामिया उंनाय केबो फानो सायमानया डेलिभारिनि सालो तामो एक्सीडेंट उंखा डेलिभारी उं तुंमानि जरावो बेलायखे आसमसा बिनि साक हामिया उं तुंमानि जरावो डॉक्टर रो बिनि साकनो गाहाम ख्लायनानि बागै बेलायखे सायतलायखा आफ्रालायखा हायफानो बिनि ओ लांमानो नारगै मानलिया ओ एक्सीडेंट उंमानि उलो बिनि फेमिलिते पारानि बररकनि बिसिंगो वानामा सिंसा किरिमा सिंसा ख्लायवै वान सुकमुं फायखा बाहायके एक्सीडेंट उंखा बाहायके थैखा तामो एक्सीडेंट उंखा बुखौ अन्जिता रियां थैमानि गोबै तामो जतनि स्लाय नांकुकमानि कौ हिंके अमो हायसे ताबुकसुक जरातै मोंसा ऑफिशियल मेडिकल रिपोर्ट टेक सरकारनि फायसिंगो मोंसा कन्फर्म गरैखौ बुखौ अन्जिता रियां थैमानि सायमानखा ब इजेक्ट मेडिकल कम्प्लिकेशननि बागैसे फैयो हनै सायमान लायखा अबनो तै ससियल मीडिया रगो सोमों आजायलाय तंमानि अर साना मुसुंगो ओ एक्सीडेंट तैयै बाक्सा बुरिरकनि थानि बेलायखे सायमानना नांगौ अबनो साना मुसुंगो त्रिपुरा हास्टेनि सिक्ला सिक्ली रकनि बिसिंगो हामजाक लायमाबाय सिमि कायजाक माबाय सिमि नुखुं जगैमानिया फ्यूचारनि बागैबो वान सुक लायदि बाक्सा सिक्ला सिक्ली रकनि बिसिंगो बाक्साबा 16 बছर बाय कायजाकमानि बाक्साबा 15 बছर बाय कायजाकमानि सिनि त्रिपुरा हास्टेओ नुकजाक दंगो अरसजों बुजिलायथाय गोबां मा दंगो सिक्ला सिक्ली रकनि बिसिंगो बुरि रक मैक्सिमाम 21 नि सिमि 22 जरा बयस कानानि नांगौ तै सेलारकनि फायसिंगो 25 नि सिमि 26 जरा उंनानि नांगौ नोंगायसा नुखुं ख्लायनानि थांखा हिंके अरनो साना मुसुंगो बाक्सा प्रेगनेंसी जुदा जुदा दंगो ऐसा उइसु डेलिभारिनि बिसिंगो आसमसा मेडिकल इमारजेंसी उंगै मानो अबनि बागै टाइमनि जरावो हस्पिटलो लांनानि तै एक्सपार्ट डॉक्टर गाहाम डॉक्टर बाय नायजाकनानि नांगौ बुखौ अन्जिता रियां एक्सीडेंट उंमाहाय कायसा फेमिलिनि बिसिंगो किरिमा सिंसा उंलिया अमो उंखा मयत ख्लायनानिसे उंसियो बुमा बोसा सेफ्टिनि बागै गाहाम हेल्थ केयर रो बोसोरसे
nangui tong tiprasa amchoi rogo hingke khaponi takute bukhuk song norokle tamo wan suklai bukhuk Onjita Riang Dilbari ungoi pimani notoi comment khai sabaidi video no sajaka hingke like te share khlailai di norok o channel katal ungoi tongkangke channel no subscribe khainabo tapodi belai bela ke norok na hambai o video no pai thakjora nagi tongmani bagai।